हेपि निउ इयारनि मुङै फैबाय गाहायाव थांजायो नै मास्कखौबो मा फासि होजानाय बायदिसो मोनबाय आं लकडाउन आयौ मा जाद दं दिनैसो फार्स्ट टाइम सिङाव हाबफैबावबाय दां हाबजायोमोन ओमफ्राय लकडाउन दां गैया नै ला बार बारलै खानायानो नै बिथिंजाय थायो बेरायलाबायफैबाय दिनैहाय खनसे निउ इयारनि मुङावहाय ओमफ्राय दा दसे सागोराव थांबावनायसै बरियाहाय बहाय जायगाया बरियाल'खानै सागोर जिङावहाय लोगोफोर सागोराव फैदोंमोन ओमफ्राय ड्राइभारा ओंखाम जाहैनो होननायखाय दसे बहाय बेरायहैदो होननायखाय माने दसे बेरायनो फैनाय जाबाय जा मोजां बेरायनोहाय ओमफ्राय सागोर जिं नालाय जा बार मोनो आरो ओमफ्राय आंनिया खानायानो फाग्लि बायदि जाबाय दा सागोराव बिरजोबगोन आं खफा हमबोदोंमोन आङो जा मोजां बिबार दङ बेल' नङा अनेक दङ आरो बैयो दैखर आरो दैखरनि बेकग्राउन्डआव गासिनावबो माने फुल गायनानै होजोबदों जरा बेरायफैयोलै नै जा मानसि दङ ओमफ्राय दा बारा माबा जाथ'वाखैना एसेग्राब माने ओमफ्राय सागोरावबो दा बारा मानसि गैया होननायखाय माने टाइम पास खालामहैथ'नायखाय खालामफैनाय जाबाय आरो जा सान्दुं ओमफ्राय दस्रायाव जायगाखौसो देखायलाबायना हरनि बारा खानुर आया बिबारा जा मोजां नै जा मोजां बिबारा मामा मानो
कोला ले नङा This is ये मेरा ब्रदर है हाय बोलो ये क्या है ये आदमी अच्छा नहीं है क्या क्या हुआ पागल हो गया ये आदमी पागल हो गया फिर जाएगा उधर नीचे में कुछ ठाकुर